हेलौ रायजोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअआव बरायनाय जाबावबाय। दिनैनि भिडिअआ जागोन जाहैबाय सानद्रियान 3 जों एसे लेनदेन थानाय। गासैबो संसारनि मानसियानो मिन्थिगौ जाहैबाय सानद्रियान 3 आ मैयानि 6था थिनावहाय अखाफोराव बाग्लायबाय होननानै। भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोननिसिम मोनसेल' खावलायनाय, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो नोंथांमोना बे भिडिअखौ इउट्युबाव नुदोंब्ला साबस्क्राइब खालाम, फेसबुकआव नुदोंब्ला फल' खालामनानै होब्लानो जाबाय। फैदो अब्ला जोङो भिडिअखौ जागायदोनि। भिडिअखौ जागायनायनि सिगां जोङो फिसा भिडिअ क्लिप नायनानै लाग्रोनि। Oh my god! रहा नहीं जाता। बहुत तेज हो रहा है। लज्जा नाङा सेंग्राफोर, थांनाय जुलाइ 14 थारिखनिफ्राय सारा दुनियावनो मिथिसार जानाय सानद्रियान 3 आ मैयानि 6था थिनावहाय अखाफोराव जहैबाय। दायो बै सानद्रियान 3 नि गेजेरजों गोबां गोजौनि एबा अखाफोरनि नुफेरै फटकफोर जोङो नुनो मोनदों। दा बै फटकफोरखौ लानानै आङो नोंथांमोनाव सोङो, जोंनि बर'नि गेजेरनिफ्राय सोर सोर अखाफोराव थांखो जोङो बेखौ नायलांनोसै। अब्ला सोर सोर जोंनि बर'नि गेजेरनिफ्राय अखाफोराव सहैखो? क्या तकलीफ है इनको? फाग्ला बिदिजों जायो। मा जाबावगोन बिसोरजों? बिसोरनि फट'खौ नायनानै जोबोद मिनिनो ओंखारदों। मानो जोंनि बर'आव गासैबो दंजोबो। ड्राग्स जाग्रा, जौ लोंग्रा, सिगारेट सोबग्रा, गान्जा सोबग्रा, जुवा गेलेग्रा, फुटबल गेलेग्रा, बक्सिं गेलेग्रा, कम्फु गेलेग्रा, फारसेनिफ्रायनो दंजोबो जोंनि बर'आव। नाथाय दिनैसिमबो जोंनि बर'आ बेफोरबायदि इन्जिनियार लाइन, बैगानिक लाइन, साइन्टिस्ट लाइन बेफोरबायदि ओंखारनाय खोनानो मोनाखै। मैयानि थांनाय समाव जोंनि इण्डियाना 4 बोसोरनि गेजेरावहाय मोनसे मुंदांखा खालामनो हाबाय। दा बेफोरबायदि जानो गोसो गैया नामा जोंनि बर' लाइमोन जोहोलावजोफ्रा? बे भाइराल जानाय, ड्राग्स जानाय, निसा खालामनाय, डेनड्रेड सोबनाय बेफोरजोंनो दिन थांनोसै नामा? बिथांमोननि गेजेराव बे फट'खौ मानो इदिट खालामना लादों आं मिन्थिया। बिसोरनि बायदिब्ला बेमालि खालामनाय जायो ना मा जायो आंथ' जेबो बुंनो रोंला। मोजां मोननानै होना लादों ना ओरैनो जकिं खालामदों बेयो बिसिनि खोथासै, बेयावथ' जोङो जेबो बुंनो थाङा। नाथाय आङो लुबैयो जोंनि बर'नि गेजेरावबो बेफोरबायदि साइन्टिस्ट, बैगानिक, इन्जिनफोर बानायनो हानाय, गोमोथाव मेसिनफोर बानायनो हानाय नैबेफोरबायदि सोलोंनाया थानांसिगौ। नाथाय जोंनि बर'आव गैया। बर'आव बेफोरबायदि इन्जिनियार, गोमोथाव मेसिन बानायग्राफोरखौ नागिरोब्ला माबा ड्राग्स जाग्रा, डेनड्रेड सोबग्रा, जौ लोंग्रा, सिगारेट सोबग्रा, निसा बुस्थु बाहायग्रा, माबा माबि गाज्रि फालांगि खालामग्रा नैफोरबायदिसो जोंनि बर'नि गेजेराव ओंखारनानै फैयो। जोंनि बर'आ जौगादों, गेलेनाय बिथिङाव गोबाङावनो जौगादों। नाथाय बै बैगानिक एबा साइन्टिस्ट फारसेथिं रावबो गैया। जोबोद साननो गोनां बाथ्रा। बे भिडिअखौ नोंथांमोना सिरियासलि लानो नाङा। बे भिडिअआ मोननैजोंबो थांबाय, इन्टारटेनमेन्टआवबो थांबाय, मोनसे लाइमोन जोहोलाव आरो जोहोलावजोफोरनि सायावबो सोनारो आरो बे भिडिअआ। दा माथो बुंबावनो रायजो राजा, नोंथांमोननि दिनाव बे फट'फोरखौ नायनानैहाय एसे गोसोखौ इन्टारेस्टिं सानखांनाय फैदों। बिनिखायनो बेखौहाय इन्टारेस्टिं हिसाबैहाय बयबो लाब्लानो जाबाय। आरो नोंथाङा भिडिअखौ नुदोंब्ला शेयार खालामनो दाबाव, फेसबुकआव नुदोंब्ला फल' खालामनो दाबाव, इउटुबाव नुदोंब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव। मानोना गोबां नायो नोंथांमोना इउटुब, फेसबुकआवथ' 2 लाखसिम भिउ थांनाय दङ, रावबो फल'आनो खालामा। बिनिखायनो नोंथांमोननिसिम मोनसेल' रिक्वेस्ट, भिडिअखौ नुदोंब्ला ओरैनो दाथांफिन,
फल' खालामनानै होब्ला हयथ' उननि बिसयाव नोंथाङा नायदानाय बे नोंथांनि गोसो नाथाय फल' खालामनानै दोनब्लानो जाबाय। बेनोसै रायजो राजा नोंथांमोन मोजां मोनदोंब्ला लाइक होदो भिडिअखौ शेयार खालामदो। गोजोनथोंसै।